बे सानै साथामल' फरायसाफोरनि पेपार दानायखौनो इसिबां बानाय मोनोब्ला दाबादियाव बबेबा स्कुलजों सरजाबफानानै 80-90 जननि पेपार दाननांगौब्ला बोरै जानांगौलै एसेबां माने अलसिया जाबाय आं। माब्लाथो पारमानेन्ट जागोन जाखोब्रा आफा नोंहालाय गभर्नमेन्ट टिउटरालाय टिचाराव माला महर मोनगोन जाखो गुरलाब गुरलाब थाखा दां लुबैनाय आंथारला आङो। औहाय सोमखोर फिसा बे 10,000ल' जों बोरै जानांगौ जाखो दानि बाजाराव फिक्स पे मालाय 10,000ल' जाबायबायोहाय थाव संख्रि बानलुसो बायनो ना खरसा खालामनानैसो जानो ना फरायनायावसो गारनो आफा सरखारा मालायखि एफाराब खर' गैद्राय जायोहाय बे अयनायनो। माथो होनबावनो सनाथि सोमखोर बिमा जोंनि टिउटर साख्रिखौलाय डिलेट नांगौ होनलायबाय डिलेट लालायबाय खस्थ' मस्थ' आरो दाना डिलेटनि सार्टिफिकेट मोननांगौनि थाखाय HS नि फरिखा होफिननांलायबाय सालाकाथियाव थांनानै HS खौबो पास जानानै फैलायबाय 68%आव दाना गभर्नमेन्टआ मा होनलायबाय फाग्ला फाग्ला माबा टेट नांबावगौलायनो टेट बेसेबां जारला बे जोंफोर बादिया गोदो 2000नि 99नि BE पास जानायफ्रा दानि बे सेमिस्टार सिस्टेमजों हास्लाबबावो। दे जाबाय दे गोसोआव बाबायलां आयै आंनो फैसा एसे नांगौमोनलै टाउनाव थांनो। नोंफानाव बिनानै लां र' लायनां। हा बेसेबांथो नांगौ जाखोमोन 500 थाखाल' दंसै बेखौनो लाबोबाय आं फैसाफ्रानो साननैसोजोंनो स्र' लांजोबो। साख्रियाथ' नंना नङा जाखो नोंसिनानोथ' ओरैनो गोजोन होनायल' जागोन नामा बुजि मोनलालां सरखारखौनो। ओंखायनोथ' एसे सानैहय थाखाफोरखौ बाहाय होनदोंलां मालायफोरबायदि लाब्लाब साब्लाब बाहायनाङा होननानै। गुरला गुरथा दांनो मोननायखाय। जेबो दाहोनथारसैहाय बिफा मानो एसेबो बुजिथारा होमबा नोङो। फिसाखौ एसेसो बुङाब्ला जायो बिदियावनोथ' लाव माननो मोनदों। फननि खोथा नै ओंखारबाय नै मोनथारसै होनो दाबो मोनफैया लाजाखाया हारसिं फाग्लि बायदि नेनो बाबाय थायोहां। हेल' गेवलां दाबो सफैया बबेसो मोनफैखो नेनो बानायासो हामथारलाहां। है थांगासिनो ना र' जाला बिमा जेबो जाला गोदो साख्रि जासिबाबो लाखानो रोङिया मा जालायखो माया जाया जाबोलायखो दासो उल्थां फाल्थां सानफिननो गोनां जाबाय। खामानि गैयालै BTC सेक्रेटारियाव थांदोंमोन आङो फुराना बिलखौ लायनो जायानो माबा एरानिफोरजोंसो गद्दा गद्दि नांलायनानै फैनांबाय आं ओरैनो थांलाय फैलाय गारि खरसाल' जाबाय थाव खरसा थोस। सिफुतला नामखौ ओरैनो मोनाखैहाय नोङो गोदो सेंग्रायाव आं नोंखौ साख्रि लाखा होनाखैमोन दाना बे कन्ट्राक्टआव गारनाय थाखाफोरखौनो नों मोनफिनला मा लाब जाखो नोङो। बिजामादैखौ साख्रियाव लाखौ नागिरनानै लानोसै र' जाम्बिलाय बेनिफ्राय साख्रि आवलाखौ मोनोबा लासैनो बिजामादैखौ बरायनानै आरामसे गोरजा थाहोफैनोसै बेजोंनो आरामसे रुजु रायजो जागोन जों। हा बहा थांदों जारौ गेवलाङालाय। कलेजाव थांबाय। सोमखोर मा जाखो गेवलां बुंदो। आं बिराद फरायनो बाबायहाय गोसोआनो मानोबा जराल' जानो लुबैथारबाय माबार जानजिखाफ्रा दं। आयौ गेवलां एफाराब खरा रलै गेवलां आंना लास्ट सेमिस्टार नोंना 4th सेमिस्टार आफ्टार 2 years your degree will be completed बिनि उनाव बिन्दास। मा आफथार मा बिफर आं मिन्थियाहाय सोमखोर आं फरायनो बाबाय होनबायना फरायनो बाबाय फरायबाबो साख्रि मोनखाया। नों हाबा जानायनि उनाव फस्थायफिनगोन डिग्रियाथ' कमप्लिट जानाय बोसोरनैल'सैना साख्रि मोननाय मोनैया उननि बाथ्रा बे गिदिरथार बेसेन गोनां जांख्लाखौ जों गाखोजोबथारनांगोन उनाव जों बिनि फिथाइखौ मोजां मोनहैगोन। नों थगायबालाय सोमखोर आं बिराद थगायजानो गियो। आइ प्रमिस गेवलां आं थगायाथ' आं मालाय बायदि नङा। ओइ एक्टर एक्ट्रिसफोर बे नोंसिनि लाइन मारिग्रा जायगा नङा लाइन मारिनोबा पार्कआवसो थांनांगौ नोंसोरो बेबायदि रायजोनि लामायाव लाइन मारिलाबायनाया थिग नङा। औ
मेरला सैनारिफोर दं दाउखिफोर दं बेफोराव बेरायहैनो हाया र' बेथाफोर नोंसोरखौ दा ओरै फैनानै नुलांबावोबा जारला जागोन नोंसोरो माबार दोरोदबा दोरोद बेनिफ्राय नायगोन बेथाफोर नोंसिनि आखला बांद्रायबाय नायबाय था आसलथे बिसोरो जोंनि सायाव मा साननाय दंफालाय आंखौ गोसोथोयो नामा नांग्रांबायाहाय आंनो सैग्रांबाय आं जायला जायथा अ जाहोना बिदिसो थौ थांदिनि बेफोरखौ सानबाय थायो नामा एबा एसे खरस हरदोलायलै दालि थावफोर दाब्ला हनै माबा नांगौनो दालि थाव हाननानै हरलाय बेसेबां जाखो बाजै 500 थाखा फुरा जाबाय न' गय मोनसे जानोसैलां जादो बाजै सिगारेट गंसे हरदोलायलै सिगारेट नै आसोला ओइ आसोल मा खालबाराव थाङाखैलाय दिनै माबार लानोबा लादोलै नङाबा खिन्थु आंजोंसो लाजासिगोन नोङो लायाब्ला मा खालामनो लायाबा नोंनि गेवलांखौ नै आदानो सेनसै खेला गैया लायसिगोनसो एथ' गाज्रि गोसो आरो नोंसिना जों नायनो बाबायलै नोंसिनि बेबायदि जरा जरा बेरायलाबाय थानायखौ बेफोरबायदिखौ नुबा खर'आ गुदुं जायो जोंना मेगना मा स्रो स्रो आलौबावोसो नङाबा माथो जोंनि जरा जरा थानानै नोंसिनि मा खहा लाबोदों आइ आवसावफ्रा दखानावनो नांलाय मारसिगोन नामासै थैबायहाय बुलायबायब्ला मा जानांगौ दे ओइ बिगुर नों गेवलांखौ मोनखायाथ' खांजानाय अबे बिमा बिफा गैजायै मावरिया गथ'आनो अबे माहाजोननि फिसाजोखौ लानो नागिरदों नोंलाय नोंखौ मोनगोन सानदों खांजानाय साला नांलांबाय बे एबाराव नोंनि जाखासिगोन रादा जाबाय बे थांसै 9 बाजि सलाया बे फाग्लाखौ नुनानै सोबनो गोसो जायाखिसै आंहा घन्टा ककेसनि सोमखोरा होमब्ला खांजानायसो आरो दिनैसो मिन्थिगारबाय आं गेवलांनो खिथाहरनां मानि लायजामालायखो जोंहालाय अलंबार सारालाय माबालै बिमा मास्टारफ्रा माने समाज सिबिनो सम दं नालाय खाबु दं नालाय बिनिखायनो जोंनाव लाइजाम सफैयो नै रामफलबिल दख'रा दुलाराय बर' हारिमु आफादनि गोजाम मावफुं सिफायनानै गोदान मावफुं आफाद दानायनि लाइजाम माबा मोनसे बिबानाथ' मोनखालायगोन बे लिंहरथारबाय जेब्ला थाङाब्लालाय माथो जानो थांनांगोन मोजां जाबाय दा नोंहा बेखौनो बिसि दिसिनि सियार साननानै लाबानो जाबाय नै फिसाला फैगौ मामा बिहरामोन आरो जाथावै माबा सियारमेनजों रुजुलाबायबाय फाग्लिया बोरो आफा मा लाबोखो आयै माथो आइहा असे बिमा बिफा गैया होनलाय आं खांजानायसो होनलाय आयै नंगौफा आयै नों सोरनिफ्राय मिन्थिया फिसा नोंनो सोर खोन्थाया दहाय दखानाव माखासे हेंथा सेंग्राफ्रा आंखौ मानसिफोरनि सिगाङाव लाजि फोनांदों आयै नंगौफा आयै नंगौ फिसा जों मालाय मानो थगायनो जों बिमा बिफा जानो हायै माखासे गुन गैयैयाव गथ' खांनो होननानै जों हस्पिटालाव थांनायाव नोंखौनो मोनबोनाय जादों फिसा नोमफाखौथ' जों मिन्थिला नाथाय नोंनि नोमाया जे नोंखौ जोनोम होनायनि उनावनो थैदों डक्टरा खिन्थादों नंगौ फिसा सोमखोर बे बाथ्राखौ जों आगोलाव नोंनो खोन्थानो सानदोंमोन नाथाय जों बोराय बुरै जाहैब्लासो खोन्थानो साननानै नेनानै दंमोन दिनै नों मिथिग्रोबाय नों जेबो साननाङा फिसा नों जोंखौनो असे बिमा बिफा बायदि साननानै ला नंगौ फिसा नोमफा बुंनाय रावा गासिबो सैथो नों जोंखौनो बिमा बिफा असे साननानै लानांगोन
फिसा आयै सोरगोआव दंना फाथालाव दं नों आयै आंखौ जोनोम होबा होनानै खांनो बानो मोनै माबायदि खाफालालाय दा बायदियाव गेवलाङा आंनि बेफोरबायदि जिउ जारिमिनखौ मिन्थिबायोब्ला आंखौ नेवसिनाय नङाथ' मुगैनाय नङाथ'। गेवलांनि मिसेस गेवलांनो मैयानि घटनाखौ खिथाहरसां। मालाय सोदोब गैयै रायज्लायनायावनो बाजैयाबो मानो फन हरलायखोथाय? हेलौ बाजै। माबाहाय आगै बुंनोबो बोरैबा मोनलायलाङो आङो। बिबाजै बिबोनां सुखु दुखु रायज्लायलायाबालाय मोजां गाज्रि खिथालायाबालाय बोरै जालायखो बाजै? दे खिथा दे बाजै आं जेबो साना। माबाहाय आगै मैया जायलाजों मेरगाजों फैनानै सोमखोरजों नांज्लायफैनायानो जोंनि दखानाव। मा होननानै? सोमखोराना बिमा बिफा गैजायानो खांजानायसोनो। मा? सोमखोरा खांजानायसो? बेफोरखौ मा बुंलाबायखो नों बाजै? नंगौहाय आगै खांजामारनायसोनो। हेलौ आइ फाग्लिया गाज्रि मोनखो ना माखो दानगारबायसोहाय। दानमारबाय। हेलौ गेवलांना आंनि मुंखौ खुगायाव दालाबो नों थगायसुला। बेफोरखौ मा खोनाखो आङो? माथो नोङो बिमा बिफा गैजायै खांजानायसोनो? नोंथ' आंखौ थगायबाय। आइ हेट इउ सोमखोर आइ हेट इउ। आं नोंखौ सैखाला। आं दा आइ आफानो मा होननानै खिथाबावनांगौ? आइ आफायाखिसो आंखौ गनायगोन? मा खांजानाय होननाया फिसा नङा नामा गेवलां? आंखौ फोथाय नों गेवलां। मानो आंखौ सैया नामा खांजानाय फिसा होननानै? खांजानाय फिसा होननानै मिथिनायमोनब्ला आंनोबो एफा गोसो होआमोन गेवलां। नों आंखौ फोथाय गेवलां। नों आंखौ फोथाय गेवलां। गोसोखौनो दासि फायला गोरबोखौनो दा सावग्लिला गोसोखौनो दासि फायला गोरबोखौनो दा सावग्लिला हानाय नङा हानाय नङा जरायफिननो आगोमा बे जोनोमाव आगोमा बे मिस्थ्रिफ्राबो फैयासैलाय न'खौ थाब फोजोबथारनांगौमोननो। अखासो हाना होलायबाय नै। एसेबां थगायसुला नों सोमखोर। आं नोंखौ बिदि होननानै सानाखैमोन। नों आंखौ थगायबाय सोमखोर। नों थगायबाय आंखौ। आयै मा बुदुं बारां गाब गुखु जालायबाय थाखो बिसोरलाय? बोरै जाखो आइ? मानो बिदि जाखो आइ? सोमखोरा थगायबाय आंखौ आयै। सोमखोरा आंखौ थगायबाय। सोमखोरा सोर फिसा? सोर सोमखोर? सोमखोरखौ आं मोजां मोनोमोन आयै। सोमखोरा आं मोजां मोननाय सेंग्रा। नाथाय बियो आंखौ थगायबाय। बिहा बिमा बिफा गैजाया आयै। बियो खांजानाय मावरियासोनो। सोमखोरखौ आं गलामबाबो मोजां मोनोमोन आयै। असे बिमा बिफा गैयै खांजानायजों आं बोरै जुलि जानो आयै? नोंसिनि मान सनमानखौ आं बोरै सिफायनो?
खांजानाय मानसिया फिसा नङा नामा आरो खांग्रा बिमा बिफाया बिदिब्ला बिमा बिफायाव गोग्लैया नामा? आफा बेफोरखौ मा बुंनो नागिरदों नोङो? मानो नांथों नांथों सोंबाय थादों? गेवलां आइ, नोम्फानि सोंथियाव सोरनिबा जिउजों गोरोबनाय गोथौ ओंथि हाबनानै दं। आं दिन्थिनो हायाब्लाबो फोरमायना होनोसै आइ। खोनासं, जेब्ला आं आर.एन.बि. हस्पिटालाव गथ' जोनोम होनो थाङो अब्ला आंखौ अपारेसन खालामनांदोंमोन। डक्टरा बुंबाय सासेल' बासायनो हायो, बिमाखौ नांगौ ना फिसाखौ नांगौ? नोम्फाया बुंबाय बिमाखौ बासायदो। आंना फिसाया थैनांबाय। बे समावनो आंनि बिसिना खाथियाव थानाय सासे आइजोआ 3 गथ' जोनोम होबाय। बिमाया आंनि दुखुखौ नुनानै गथ' खांनायाव खस्थ' जागोनखौ मोनदांनानै सासे फिसाजोखौ गाबा मोखाङै आंनो होलांबाय। बे गथ'आ नोंनोमोन आइ, सोमखोर बायदि नोंबो खांजानायसो। आयै नों दिनै बेफोरखौ मा फोरमायखो? आं बोरैबासो मोनजोबथारबाय। जोंनि जिउआ एसेबां गोरोबनाय दङ आयै। आंखौ निमाहा होदो आयै आरो आफा, आंखौ निमाहा होदो। जाबाय जाबाय। आं बुजिया सोमजिया फनाव सोमखोरखौ बायदिसिना खोथा बुंहरफ्लांबाय। निमाहाखौ आंनाव बिनाङा आइ, नोङो माबार थांनानै सोमखोरनाव निमाहाखौ बिदो। नोंगौ आइ, नोमाया थिगखौनो बुंदों। नों गोख्रैनो थांनानै सोमखोरनाव निमाहा बिनानै लायफिनदो। आरो मोनसे खोथाखौ गोसोआव ला फिसा, जों नोंनि बिमा बिफा असे नङाब्लाबो जोंनि अननाया बिमा बिफानि असेनि एसेबो खम नङा। थां आइ थां थां थां। आयै आरो आफा, इउ आर दा ग्रेट। आयै फाग्लिया। दानि जुगनि गथ'फोर बिमा एसेयावनो जि सेन्टिमेन्टेल जाखायो। मा होनबावनो। सोमखोर, सोमखोर, बहा दङ सोमखोर? दहायथ' बियो बेयावनो दङ होननानै मेसेजाव बुंहरदोंमोन। सोमखोर, सोमखोर। हा? सिमाना माथो जाखो बेलाय? बेथ' गेवलांनि आवाजसो। गेवलां, नों बेयाव? आंखौ निमाहा होदो सोमखोर, आं नोंखौ फनाव बायदिसिना बुंहरफ्लांबाय। आंखौ निमाहा होदो। आंखौ खांजानाय होननानै मुगैनाया? जाबाय सोमखोर, आरो दा बुंसै, आं सरि बिखाबायना। आं बोरैबा थैफ्लांबायोमोनब्ला? थैखांनायनि उनाव सरि बिनाया जागोन दा बे गेवलां? दाथ' थैयाखैना। मिनिस्ट्रानो फैदोंना, थबल' बुंखादे दानो। सोमखोर, मा एसे मैया मैया जोंनि मोजां मोननाया? एसेबांदि गोरोबनाय दङ जोंनि जिउआ। जोनोमगिरि बिमा बिफा गैयाब्लाबो एसेबो खम नङा आइ आफानि अननाया। सोमखोर, आंबो खांजानाय फिसासोनो, आंहाबो असे बिमा बिफा गैयानो। बेफोरखौ मा बुंबायदों नों गेवलां? नंगौ सोमखोर, जोंनि जिउ जारिमिना जोबोद गोरोबनाय। आइ लाभ इउ सोमखोर, आइ लाभ इउ। आइ लाभ इउ टु गेवलां। बे जोनोमनि नों रानि, आं राजा। दुखुथिया जरासे दाउ मैना।